बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव कर'ना भाइरासखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव कर'ना भाइरासखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव बुहुमनाङै कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमा आरो फाहामनाय थैनायनि अनजिमाखौ दिन्थिनो लानाय जादों। आथिखालाव बुहुमनाङै कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया सा 49,86,332। बेनिनो 19,58,492 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 3,24,910 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। बेनिनो 27,02,926 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। आमेरिकायाव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 15,70,583। बेनि गेजेराव 3,61,180 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय। बेनिनो 93,533 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। बे समाव आमेरिकायाव 11,15,870 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। बे समाव रासियायाव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया सा 29,09,941। बेनि गेजेराव 76,130 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 2,837 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। रासियायाव बे समाव 2,20,974 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। आथिखालाव स्पेनआव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 2,78,803। बेनिनो सा 1,96,958 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 27,778 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। बे समाव स्पेनआव 54,067 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। बे समाव ब्राजिलाव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया सा 2,71,885। बेनि गेजेराव सा 1,06,794 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो बेनिनो 17,983 सुबुङा जिउ गोमाबाय। ब्राजिलाव बे समाव 1,47,108 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। बे समाव भारत नाङै कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमा आरो फाहामनाय थैनायनि अनजिमाखौ दिन्थिनो लानाय जादों। भारतआव बे समाव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया सा 1,01,139। बेनिनो सा 39,173 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 3,163 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव बे समाव 58,802 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। बे समाव भारतनि गुबुन गुबुन हादरसाफोरनि गासै मानफोरखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लाबावदों। बे समाव महाराष्ट्रआव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 35,058। बेनिनो 8,437 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो सा 1,249 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव महाराष्ट्रआव 25,372 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। तामिलनाडुआव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया सा 11,760। बेनिनो सा 4,406 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो सा 81 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। बेनिनो 7,273 सुबुङा आथिखालाव फाहामथाय लागासिनो दङ। आथिखालाव गुजरातआव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया सा 10,745। बेनिनो सा 4,804 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 694 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय।
बेनिनो सा 6,247 सुबुङा बे समाव फाहामथाय लागासिनो दङ। बे समाव दिल्लीयाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया 10,054। बेनिनो 4,485 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो बेनिनो 168 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। बे समाव दिल्लीयाव 5,401 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। राजस्थानाव बे समाव कभिड-19 जों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया 5,507। बेनिनो 3,218 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 183 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। बे समाव राजस्थानाव 2,151 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। आसामाव दासिम कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया 157। बेनि गेजेराव 41 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 4 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव 110 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ।